मामे दे जोंहा बोरायनि थाबायलाय आबौ बोराया मारै थाबायो आबौ बोराया सिथराखैबा खुरै खुरै दुलु होजोब्बाय दुलुलायनाय खुरुन रोजाबासो सान्थि मोनो बेहा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो नै दासो सफैदोंलाय ओमफ्राय जानायनि सम जालायबाय जानोसैलाय आरोना दा बेखायनो ओंख्रिखौ दाबो नायाखै आङो मा दङ बेखौ जानायनि सिगांनो आङो सालाद जानो होननानै सानदोंलाय आरोना नै मैगं बारियाव एसे फैदां र' देखायनि आं मैगं बारियाव मा दङ दैज्लांनि मैगंफोर मा दं नै थाइबें सबाय बिमा ओमफ्राय नैबे सोब खांख्रिखला बे जानला गायनाया ओमफ्राय नैबाव दं भिन्दि बै जों हाग्रानि मैथा सिख्ला बैयो नै बेयो मा होननानै बुङो सोरनियावहाय बेयो नैबे बिराद गोथाव मोनखायो आङो बेखौहाय अमाजोंबाबो नाजोंबाबो बिराद गोथावखा आरोना बियो नै बानलुआबो थफा थायदों एसे एसे नै माबाया एम्बु सिथ्रआ माबायदि जानानै थादों नै थाइबेंआबो जानो रोङासैसो बावबाय थायो सानफ्रामबो खानानै जानांगौखा नै खानानै जाबाय बे थाइसेखौनो सालाद जानोसैलाय ओमफ्राय ससमा गानाबाथाय आंहा मेगनखौनो बोरैबा बोरैबा मोनलायलाङो माने नुवा मोनलायलाङो प्लास ओमफ्रायहाय आङो माबायावबो माने सुखुवा मोनो आरोना भिडिअ'आव नायफिनबाबो आंखौहायनो माने फुंनिफ्राय मोनाजासे उन्दुनायावल' सुखायो नालाय सिखारबानो बेखौ नागिरग्रोनांगौ जाखायो ओमफ्राय गानाबाथाय उसुबिदा बोरैबा मोनथारसै आरोना र' आं बेखौ बानायनानै लाग्रोसै थौदो होमबा किचेनाव थांसैलाय ओमफ्राय जानोसैलाय आरोना नै ओंख्रिया अन्थाइ बाजाब आलु ओमफ्राय बेयाव मा दं बेदरसो दालिसो खोबनानै दङ सिम्पोल ओंख्रि नै बेजों जागासिनो आङो ओमफ्रायहाय थाइबें खाजि लगायबाय ओमफ्राय बुजिया एसे दंमोन नालाय बेखौ लाफाबाय आङो ओमफ्राय दा फिसालायाबो उन्दुगासिनो दं नै आयौ सान्दुङाथ' लाजाखाला नङा होमबा ओरैबायदि जाखाबाय होननो बावगारदों आङो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक जाबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय बेफोरो जालायलांला जानायासो आं जाबाय थाग्रोसै ओंखाम एसे लाबोनांसिगोन ओंख्रि दंबावो नालाय स्लिम स्लाम जाजोबनांगौ ओंख्रिफ्रा दोननाय थानायखौ बाथाय बायो आंना ओंख्रिया बे आं हारसिंल'खा रावबो जाया बिसिना बेदर दंखायो जागोन लानोसै आं होनबा गरमा फांखा होनांगौलायबाय नै सासे अयथासार माबा जागासिनो बेहा आथिङा नै खुरजायै दोला जोब्बाय नायहोआबो लाबो एसे देखायनो आङो गलांगोन नुबाय बेजों ओंखारा आथिङा नोंना सिथर आखेब जानाया ओरैबायदि खुरहोयो दोलानायखौसो मिन्थियो दोलाहोनोल' खुरहोखायो र' नै आथिङा नै मानो फैजोंहाय फै दे फैदो नैबेजों फैदो नैबेजों सेन्देल गानहैसै नुबाय थां नोङो बाजाराव बासावसो होनदों नोङो दे बासा होनहरलाय दाना ओरै फै फैदो बामसै फैदो नों मा जादों खिन्थालाय आपेल आयो नोंनि गस्लायाव मा दं नै गस्लायाव मा दं गस्लायाव फुथुला औ ओरैनो हर आंखौ गुलुआ सोरनिमोनलाय ए
मामिया सोरनि ए गुलुनि बेयाव सोर दुगैदों बेयाव सोर दुगैदों सोर हाफा होनदों खोनाखै ए नों दुगैनो नों दुगैनो नोङो गुलुना सिथर आखेब जादों ना मामि दे जोंहा बोरायनि थाबायलाय आबौ बोराइया मारै थाबायो आबौ बोराइया मारै थाबायो दे खिन्थालाय ए दे आयौ बिदि थाबायो ओमफ्राय लोगोफोर गरमाथ' अयथासार नै ओमफ्राय मा होनबावनो जाजोन खालायबाय ओरैबायदि दा फिसालाखौ एसे आन्दो जानानैहाय नोंथांमोनजों मोनसे खोथासो शेयार खालामनानै सानदों आरोना ओमफ्राय खोथायानो जाहैबाय माने दाख्लैसो सासे बिनानावाहाय कमेन्ट्स हरदोंमोन ओमफ्राय बे बिनानावा बिराद मोजां मोजां कमेन्ट्स हरबाय थायो आरोना बिराद मोजां मोनो आङो थेंक इउ स' माच जिरिना ब्रह्म बिनानाव ओमफ्रायहाय अबेनिमोनथाय बिनानावाहाय खिन्थाहरबानो जाबाय दे जुदि आंनि बे भिडिअखौ नायदोंबा बिनानावा खिन्थाहरबानो जाबाय बबेनि आङो बे दाख्लै बुंहरदोंमोन आरोना जे दाख्लै मा होनो आब'आ माने हर गेजेर समफोरावहाय मालाबा बै गारबोनाय समफोरखौहाय गोसोखाङोदां ना होननानैहाय बे खोथा बुंहरदों आरोना थ' बेखौ नुनानैहाय आङो मोजां मोनदों बिरादनो कमेन्टखौहाय नंगौ नंनाया ओमफ्राय आङोथ' माने बेबायदि मोजां जोंनि गेजेरावबोथ' जोंनि हाजबेन्ड वाइफनि गेजेरावबोथ' मोजां ममेन्ट्सफोर दंमोन आरोना हेपि ममेन्ट्सफोर जेराव आं गावखौनो गाव हेपि फिल खालामदोंमोन सिकिउर फिल खालामदोंमोन जे हेपि फेमिलि दालांगोन होननानैहाय मोनसे सिकिउर फिल खालामदोंमोन आरोना थ' बे मोनसे बबे समावहाय बिदि माने फिल खालामदोंमोन बेखौ माने दासिमबो गोसोआव दं आरोना बेखायनो आं सानदोंखि दिनै आङो नोंथांमोनजों बे हेपि ममेन्ट्सखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों आरोना आङो माब्लाबाबो शेयार खालामफेरनाय जायाखै नङा होमबा बेबायदि जोंनि हेपि ममेन्ट्सफोराहाय मायाव जादोंमोन मायाव माने हेपि ममेन्ट्स माने आंनि थाखाय माया हेपिमोन आरोना आंनि थाखायसो होननानै बुंनो सानदों बेजों थानायावहाय बबे खोथाखौ लानानै आङो माने हेपि फिल खालामदोंमोन सिकिउर फिल खालामदोंमोन बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना थ' आं बेखौ बुंफेरनाय जायाखै नालाय दा माने बेफोर खोथाफोरखौ आङो सानसे समाव बावलांनोबो हागौ नालाय बेखायनो दा जाहाथे मोनसे मेम'रि हिसाबैहाय बे गोसोखांनो हानाय समावनो जाहाथे माने आङो बेखौहाय मोनसे मेम'रि बायदि दोननो हायो बेखायनो आङो माने दिनैहाय बेखौ शेयार खालामनो सानदों आरोना ओमफ्राय बे बिनानावनि बुंनाय बाथ्राजों आं गोसोखांदोंमोन आरोना जे आं हर गेजेराव गोसोखाङोदां होननानै बुंदोंना हर गेजेरनिल' बाथ्रा नङा बेयो हर गेजेराव गोसोखांनायजों लोगोसे आङो जेब्लानो हारसिं थायो जेब्लानो जेनेबा आंनि थाखाय आंनि मोनसे टाइम मोनो नङा होमबा जिरायनो थाखाय बा आं जेब्लानाखि हारसिं थानाय जायो जेब्ला गारिजों ट्रेभेल खालामनाय जायो बेफोरावबोथ' माने हारसिं थानाय जायो नालाय थ' जायखिजाया हारसिं थानाय समावनो माने आङो बेफोर बाथ्राखौ गोसोखाङो आरोना ओमफ्राय जेब्लानाखि बाथ्राफोरखौ गोसोखाङो आङो बांसिन समावनो माने मोजां ममेन्ट्सफोरखौ आं गोसोखांनो ट्राइ खालामो आरो माने गाज्रिफोरखौ आङो बुहुत खम गोसोखाङो मालाबा अभार टेनसन जाबाल' बेफोर गाज्रिफोरखौ आं गोसोखांनाय जायो आरोना बांद्राय टेनसन जायोबाल' बेबायदि जादोंमोन मादोंमोन होननानै बेफोरबायदि गोसोखाङो आरोना ओमफ्रायहाय जायखिजाया बांसिनावनो आङो माखासे मोजांफोरखौ आङो गोसोखांनो नाजायो गोसोखांनो ट्राइ खालामो आरोना फार्स्टआवनो आङो लोगोफोर बेनिफ्राय आङो मोनसे माबाखौहाय फोरमायग्रोनि माने आङो बबे जिनिसखौ बेनिफ्राय सोलोंनानै लादों आरोना मोनसे बेखौहाय आङो जायखौ रोङामोन आं बेनिफ्राय सोलोंनानै लादों बेखौ खिन्थागोननि आरोना ओमफ्रायहाय बेनो जाहैबाय हाबानि उनावहाय माने आङो फार्स्टआव खिन्थाग्रोसै माने सिगांहाय आङो फुजा आरि बायदिसिना होनायफोरखौ जेबो आइडिया गैयामोन आरोना रोङामोन खालि जोंनाहाय जयग' होयो नालाय बे जयग' होनाय बेबायदिखौल' रोङोमोन आरो ओमफ्राय बेबायदि फुजा आरि माबाफ्रावहाय माने बाथौफोरावहाय माबायदि खुलुमनांगौ माबायदि खालामनांगौ बेफोरखौ जेबो आइडिया गैयामोन आरोना ओमफ्राय उनाव बिसिनाव थांनानैसो आङो बेफोरखौ रोंदों आरोना सोलोंदों ओमफ्रायहाय मा होनना बुंदोंमोन ओमफ्रायहाय बियो हाबानि उनाव आरोना एसे गोबावनि उनावहाय माने माबा जाबाय सानसेखालि बियो बुंबाय आरोना जे आङो गाज्रि सिमां नुगासिनो ओमफ्राय सानैजों फुजा होनैदौ होननानैहाय बियो माबायावहाय बाथौआवहाय फुजा होनो लिंदों आरोना ओमफ्राय बिदिनो बे समावहाय बेनि बिब'नि फिसाजोबो दंमोन ओमफ्रायहाय आङो बेनावहाय बबेयाव मारै होयो बेखौहाय माने
सोंनानै लाजोबखादोंमोन आरोना सोंनानै लाजोबखादोंमोन बियो माने बे गथ'आबो उन्दैसो नालाय बियो ओमफ्राय बियो बिबै होनायखौहाय जेन'बा नायनानै लायोमोन आरोना ओमफ्राय बेखौहाय आङो सोंनानै लाजोबदोंमोन ओमफ्राय सोंनानै लानानैहाय बेनिफ्रायनो आङो सोलोंनानैहाय जाखोना जादिया बे उन्दै खिन्थानायाबो जायखिजाया सोलोंनानै लानानैहाय मायाव मा होनांगौ बेफोरखौहाय आं खालामदोंमोन आरोना रेडि खालामबाय ओमफ्रायहाय माने जेब्लानाखि जोङो माने बाथौआवहाय खुलुमो होमबा माने आंहाथ' माने ओरैबायदि भगबानाव जेब्ला प्रे खालामोना ओमफ्राय प्रे खालामनाय समाव गोसो सिङावनो बुंनाय बेबायदि सानोमोन आरोना आं मालाबाबो खोनाफेराखैमोन जे भगबाननि सिगाङावबो माने माबा होननानै बुङो माने खरा खरा बेफोरबायदि माने आवाज होनानैबो माने गावनि नांगौखौ बियो बेफोरबायदि आङो खोनाफेराखैमोन आरोना खिन्थु बियो बेबायदि खालामबाय ओमफ्राय आङो सक जालायबाय आरोना आयौ बेबायदिबो होनो होननानैहाय बिनि जे बिदि बायदिसिना जेनेबा भगबाननि सेरावहाय जेनेबा बुंनाय जे बेबायदिनो आवाजैनो आवाज होनानैनो बुंदों आरोना बे जोंनि जेनेबा जोंनि न'खर संसार जोंखौ मोजाङै मोजां जेन'बा बेबायदि माबाफोर दाय जाफ्लांदोंबा मादोंबा जेनेबा बेफोरखौहाय मा होनो भगबाननि सेरावहाय जेनेबा रायख'नानै बुंदों आरोना बे खरा खरायैनो बुंदों जे माने जोंखौहाय माने मोजाङै मोजां जेन'बा रायजो जाहोलां माहोलां बेबायदि मा होनो बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंदोंमोन आरोना थ' बेखौ खोनानानै आङो बिराद मोजां हेपि फिल खालामदोंमोन आरोना जे सिकिउर फिल खालामदोंमोन जे जोंनि लाइफआबो मोजां जालांगोन बेफोरबायदि होननानैहाय ओमफ्रायहाय बे मोनसे आरोना ओमफ्राय बेखौनो आङो सोलोंनानै लादों जायखिजाया बेनि बे आवाज होनानैहाय थ' आङो दा मन्दिरफोराव नङा आरोना जुदि न'आवहाय आं हारसिङै माबानांगौबा प्रे खालामनांगौबा ओमफ्राय माबायो आरोना आवाज होनानै आंबो बेनि बायदि सोलोंनानै माने माबाबाय आरोना आवाज होनानैहाय आंबो प्रे खालामो आरोना दा बेफोरबायदि थ' बे मोनसे खोथाखौ आङो सोलोंनानै लादों बेनो ओमफ्रायहाय आरोबाव माने जेब्ला जेनेबा अफिसाथ' आंहाबो नङा होमबा ओंखारनांगौ जायो बेहाबो ओंखारनांगौ जायो बेहाथ' 8थायाव ओंखारलाङो बिदिनो बेलासियावसो सफैयो आंथ' बे दाखानि उनावहाय बिदिनो 9ता 9:30 बेबायदियाव ओंखारो आरो ओमफ्रायहाय बेनिफ्राय आंथ' सिगांसिन सहैयो 3ता 4ता बे बेलासियावहाय बिदिनो 6ता 7ता होमबा बेफोरबायदि आरोना ओमफ्रायहाय सानसेथ' बिदिनो रायलायनायथ' गैया नालाय अफिस टाइमावहाय ओमफ्राय जेब्लानाखि बिदिनो गेजेराव खेबसे मालाबाफोर आरोना ओमफ्राय रायलायोबाबो ओमफ्राय टाइमखौथ' जोङो रायलायनायखौनो टाइमखौ मोनलायलाया नालाय बेखायनो जेब्लानाखि अफिसनिफ्राय फैयो बे ओमफ्रायहाय जेब्ला फ्रेस जाखाङो बेनि उनावसो जोङो माने रायलायनो मोनो आरोना ओमफ्राय बे समावहाय माने सोङो आरोना आंबो जेनेबा दिनैनि माबाया जेनेबा माबायदि टाइमखौहाय माबायदि स्पेन्ड खालामखो माबायदि मानसिफोर लोगो मोनखो माबायदि जालांखो दिनैनि दिनाहाय बेबो सोङो आंनावहाय जे माबोरै जाखो होमबा जोङो बेबायदिनो खिन्थालायो आरोना दिनैनि दिनाहाय बेबायदिनो दिनैनि दिना माबायदि थांखो माने गासिबो माबायदि जाखो मारै थांखो माबायदि मा खालामखो नङा होमबा ओमफ्राय बेफोर बिराद मोजां मोनसे फिल खालामहोयो आरोना बेफोरबायदि सोंनाया बिराद इम्परटेन्ट सोरबा जुदि साननो हागौ बायहेरायाव थांनाय गैया जेनेबा न'आव थाग्रा हाउस वाइफफोरखौबो बेबायदि साननो नाङा आरोना बेहालाय मा खामानि दङ बेनो खासै खामानियालाय संनाय खावनाय जानाय बेफोरावलाय मा सोंबाय थानांगौ होननानै साननो हागौ बेबायदि नङा आरोना न'आव थानाय जेनेबा हिन्जावफोरखौबो हाउस वाइफफोरखौबो सोंनानै नाय बेसेबां मोजां मोनो बेबायदि खिन्थानाय समाव बेबो बिराद मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय बेबायदि सोंग्रा थायोबा बिराद मोजां मोनो गोसोआहाय बेखायनो हासबेन्ड वाइफनि गेजेराव बेबायदि सोंलायनाया मोनसे इन्टारेस्टिं फिल बा हेपि फिल मोनसे खालामो आरोना बेबो हेपि ममेन्टसमोन बेबो मोनसे आंनि थाखायहाय थ' बेफोरखौ मोजां मोनोमोन बेफोरखौ मोजां मोनो गोसोखाङोबा बेबायदि रायलायोमोन जोङो मायोमोन होननानैहाय बेनो आरोना ओमफ्रायहाय आरोबाव मा दंबावोमोनलाय जेब्ला बे अफिस गनाय जायो ओमफ्राय बेनाथ' एसे गोबाव टाइम नांगौ नालाय सफैनाया बे समावहाय बेयो गोजानावमोन 1 घन्टासो टाइम लायोमोन आरोना बेनाहाय सफैनो थाखायहाय ओमफ्राय बेयो सफैहां जेब्ला जायो बेनि सिगांनो फन हरखायोमोन आरोना आंनोहाय जे गेटआ खेवनानै दोन होननानैहाय थ' गेटखौ खेवनानै दोननानै आङो नेबाय थायोमोन आरोना ओमफ्रायहाय बे समावहाय जेब्ला नुहुरसै होमबा बिराद मोजां हेपि फिल खालामसै आरोना सफैबाय होननानैहाय रायलायनो मोनसिगोन बेफोरबायदि सफैबाय मोनसे जेनेबा ग्लासनिफ्राय बिदि माबाखौ चेहेराखौ नुहुरनायावनो बिराद मोजां मोनसे हेपि मोनखायोमोन आरोना थ' बे मोनसे मोजां मोनोमोन आरो
ओमफ्राय आरोबाव मोनसे जेराव आङो मोनसे खोथाबाव जेराव आङो गावखौनो गाव मोनसे सिकिउर फिल खालामदोंमोन बेबो मोनसे आरोबावहाय माने सानसेखालि ओरैबायदि जादोंमोन आरोना बे समावहाय बे टाइमावहाय मानसिफोरबो दंमोन माने आंनि हासबेन्डनिनो बिब' सानै ओमफ्राय बिगुमै सानैबो दङमोन आरोना बेयाव ओमफ्राय सासे बिगुमैयाथ' बेयावनो न'आवनो माबा होखायो नालाय बे हासबेन्डनि न'आवनो मा होनो दखान होखायो नालाय गालामाल दखान ओमफ्रायहाय ओइदिनखालि बयबो दंजोबोमोन आरोना ओमफ्राय बिदिनो ओंखाम ओंख्रि संनायफोराबो बुरजा जायो आरो आङो माने ओंखाम ओंख्रि संनो थाखाय लोंनो थाखाय माने दैफोरखौहाय जगायनानै दोनखायो आरोना जेनेबा डाइरेक्ट लानाय जायो नालाय फिल्टारावबो दोनो ओमफ्रायहाय गारायावबो दोनो ओमफ्राय जगफोरावबो दोनो ओमफ्राय बाल्थिं बेबायदि बाल्थिं दै दोनग्रा दंखायोमोन आरोना जेराव जोङो माने इउज खालामोमोन आरोना माने ओंखाम ओंख्रि संनाय प्लास बेबायदि लोंनायफ्रावहाय जेराव इउज खालामोमोन बेयाव गासिखौबो बुथुमनानै दोनजोबखायोमोन आरोना जाहाथे कारेन्टफोर थाङोबा जेबो दिगदार गैयि जानायनि ओमफ्राय बेबायदिनो बे मानसि बुरजा नालाय ओमफ्राय दाना आङो गासिखौबो दोनजोबखादोंमोन हो ओमफ्राय बे ओंखाम ओंख्रि संनाया बुरजामोन नालाय मानसिफोरबो दंमोन नालाय ओंख्रि संनाया मोननै मोनथाम ओमफ्रायहाय बेयावहाय माने जोब्बाय आरोना ओंख्रि मोनजासिमावहाय जोब्बाय ओमफ्राय आङो सानबायखि ओंख्रि जोबखांनाय बे मोनखांनाय लोगो लोगोनो ओमफ्राय माने दैखौ लानोसै सानदोंमोन आरोना लोंनायनि थाखायहाय ओमफ्राय दाना थिग बे समावनो कारेन्टआ थांना होबाय कारेन्टनिफ्राय डाइरेक्टसो लानाय जायो नालाय ओमफ्राय दानाहाय दाना लोंनो थाखायहाय माने थोहैला जाहैबाय आरोना थ' बेयावनो गालामाल दखान होखायो नालाय बेयाव माने पेटि थाखायो आरोना माबायाबो गिलास होनलांबाय दै बथलाबो पेटि थाखायो आरोना थ' एफाराब माने प्रब्लेम गैयामोन दा बेखौ लानानैहाय रागा जोंनाय जादोंमोन आरोना बिमायाहाय रागा जोंदों आरोना जे गियान गैया मा गैया होननानै रागा जोंदों आरोना जे मा होनो माबानायनि दै लानांगौ मानांगौ बेफोरखौ जेबो गियान गैया माया होननानै बिराद बायदिसिना माबा माबि रायलायदोंमोन आरोना मानसिफोर बयबो गोनाङावहाय ओमफ्रायहाय आंखौहाय रायदों आरोना थ' जेबो बुंफेरनो हाखाया नालाय बियो माने बिमाखौहाय जेबो बिदि उल्था बाथ्रा बुंफेरा जेबो बाथ्रा बुंफेरखाया आरोना ओमफ्राय बेयाव फार्स्ट टाइम बियो बुंफेरदों आरोना जे गुरैयैसो बुंदों आरोना कारेन्ट थांनायखौलाय मा खालामनो हानांगौ ओमफ्रायहाय जाबाय दे होननानै बुंदों आरोना ओमफ्रायहाय बे खोथाखौ माने खोनानानै आङो फार्स्ट टाइम बियो बेबायदि बुंफेरदों नालाय माने दङ आंनि थाखायबो माने सापर्ट खालामग्रा दङ बेबायदि होननानै आङो बिराद मोजां मोनदोंमोन आरोना हेपि मोनसे फिल खालामदोंमोन आरोना थ' बे खोथाखौ आङो दासिमबो गोसोआव दं आरो दा बे आंबो माने बै समाव थानाय समावहाय माखासे फिसा माखासे बाथ्राफोरावनो माने खुसि मोनोमोन आरोना हारसिङैनो खुसि मोनोमोन हारसिङैनो माने गोजोननाय लायोमोन आरोना आङो बेफोरावनो ओमफ्राय मेरला माबानि गेजेरावबाबो माने दुखु माबानि गेजेरावबाबो टेनसननि गेजेरावबाबो दुखुनि गेजेरावबाबो बेफोरबायदि फिसा माखासे माबाफोरखौहाय ममेन्ट्सफोरखौहाय लानानै आङो गोसोआवहाय गोजोननाय लायोमोन आरोना थ' दाबोनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आङो गोसोखाङो बा गोसोखांनो ट्राइ खालामो अबे जोंनि टाइमावहाय माने मोजांमोन अबेयावहाय आङो माने हेपि फिल खालामदोंमोन बेफोरखौ दासिमबो आं गोसोखांनो ट्राइ खालामो आरोना आंहाय जाहाथे बेफोरबायदि माखासे आं जा गोसोआव दं दा बेफोरबो जाहाथे उनावहाय माने थाबाय थायो बेनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना थ' गाज्रि मोननो नाङा आङो बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय ओमफ्राय नै फिसालायाबो नागिरगासिनो नालाय थ' आङो एसे साइड जानानैसो फैयोमोन आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै थ' बेखिनियावनो दोनथोंसै आं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय थेंक इउ फर वाचिं